खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ गिबि गिबियावनो जासिहरबाय आरो गासैखौबो आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय। बे समाव आङो दंफैयो कार्बि आंलं जिल्लानि सिङाव आरो बे कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बे बेन्दोङाव थानाय बर' गामिफोरखौ माखासे नायदिंनानै मिथिनो मोनबाय जे थारैनो जों मिथिगौ कार्बि आंलं जिल्लाया मोनसे समायना थासारिजों बुंफबनाय फिसा फिसा हाजो सेर सेर बर' न'खर बा गोबां सुबुंफोरनि न'खर नायनानै जों गोजोनो। नाथाय बिनि गेजेरावनो ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव आरो दुखुजों फोरमायनो गोनां जागोन, मानोना बे कार्बि आंलं जिल्लायाव जिथु बर'आ जिथु जोङो कार्बि आंलंनि बायजोआव जिथु आसामाव बा गुबुनाव जों ट्राइबेल हिसाबै जिथु गनायथि मोननानै जोङो ट्राइबेलनि जिथु मोननांगौ मोन्थाय बेखौ सरकारि भाबै जों मोननो हादों। नाथाय कार्बि आंलं जिल्लानि बर'फ्रा जाबायदि भुगिनांदों, थासारिजों जाबायदि मोगा मोगि जानो नांदों, बेखौ नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। जाय जायगायाव दंफैयो बेखौ लानानै सारा कार्बि आंलंनि माखासे सुखु दुखु आरो मोगा मोगि जानांनाय बर'फोरखौ जों गासै माहारियारि आफाद बा बर'नि नेताफ्रा बे कार्बि आंलं जिल्लानि माखासे थासारि बेफोरनि सायाव माबा मोनसे खामानि मावनांगौ दं होननानै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नुगोन। जाय जायगायाव दं 1946 सननिफ्राय रायजो जानाय, दिनैसिम गोलाव सम रायजो जाबोनाय, हाग्रा बंग्रा सिफायनानै रायजो जाबोनाय, दासिमबो बिथांमोना बे अबस्थायाव। थारैनो केमेरा पार्सन बिथांखौ बे नुहुरनाय स्कुल फारसे जोङो दावबायलांनानै थारैनो बे स्कुला मा स्कुल आरो माब्लानिफ्राय बे स्कुलखौ गायसनजेननायमोन, थारैनो बे बेनाराव जों नायनानै मिथिनो मोनगोन। बे जाबाय आमुनिगाव एलपि स्कुल, 1954 मायथाइयाव गायसनजानाय। थारैनो मा मिडियामनि जों बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों सोरगिदिं नायनानै बा थासारिखौ नायनानै नोंथांमोननो फोरमायगोन। थासारियाव सासे फरायसाया माब्रै गोग्गो शिक्षा गुन लानो हागोन, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेयाव गोबां मोसौ बोरमा बायदि बायदियासो बेयाव गेलेफैयो। दिनै बिनि थासारिखौ नोंथांमोना नुगोन। बेबायदि लेथ्रा जायगा, थारैनो बेयाव मानिबा मोनसे गाज्रि दै बायदि गोग्लैफैदों। बेखौ नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय आरो बे स्कुल सिङाव एसे हाबनानै स्कुलनि थासारिफोरखौ दिन्थिनो नाजागोन। थारैनो जोबोद खुनु बेबस्थाफ्रा मोजां नङा, जों बेखौ नायनानै मिथिखाबाय। आरो बाहेर फारसे ओंखारनानै बिथांमोननि ओनसोलनि माखासे सुबुंफोरजों दिनैनि बे बिथांमोननि गामि बा बिथांनि ओनसोलनि माखासे थासारिफोरखौ जों नैबे समाव मिथिगोन। सोरमोन आदानि मुङा मा नाम? महेन्द्र दैमारि। नोंनि गामि मा गामि होनो बेखौ? आमुनि गामि। आमुनि गामि। ओरैनो बे गामियाव बेसेसो न'खर बर'? बेयाव 200 एबाब दङ। 200 एबाब 200निबो बांसिन न'खर। ओरैनो बे गामिनि रायजो राजाफ्रा मा धोरोमारि? हिन्दु बाथौ धोरोम आरो मामा सनातन धोरोम दं। बाथौ आरो सनातन मोननै धोरोमनि सुबुं आरो हिन्दुआनो गोजा आरो। ओरैनो बेयाव जिथु जि लामानि अबस्था, नोंथांमोननि बे लामा बेबायदि लामायाव ओरैनो थांफै माबोरै खालामनो हायो? बे लामायाव जिबादि अबस्था, अखा हानाय दैज्लां समाव ना गारि सालायनो हायो ना गथ'फ्रा स्कुलाव फैनो हायो, ओरैबायदि असुबिदा। आरो दैज्लाङाव जाहाथे माबा मोनसे जुदि डिलिभारि जायोबा एम्बुलेन्स फैनाया एकदम गोब्राब। मेडिकेल सुबिदा गैया? गैया, मेडिकेल जेबो सुबिदा गैया। ओमफ्राय ओरैनो बेसे सननि बे गामिया? गामिया बे 1946। 1946। आंबो सोंनायाव बेखौनो मोनदों। 1946 मायथाइयाव जोनोम मोननाय बे गामि। बेनि जिथु फरायसाफ्रा बे स्कुल मा मिडियामनि स्कुल बे? बे बर' मिडियाम। बर' मिडियाम। बेयाव टिचार साबेसे? टिचार 3। नोंथांमोननि गामियाव मोनबेसे बिदि माने गुदि फरायसालि दं? बे एलपि स्कुल। एलपि स्कुल एलपि स्कुला गंसे। गंसेल'? 200निबो एबभ। ओमफ्राय बिनि फरायसा फरायसुलि गथ'फ्रा मायाव बांसिन फरायो? बेयावनो फरायो आधा। बेयावनो बेसेसो स्टुडेन्ट दं बेयाव? बेयाव 100+ जागोन। 100+। साबेसे टिचार? 3। 3 टिचार? 3 टिचारजों कभार खालामनो हायो ना हाया बिदि 100? असुबिदा जाहैयो। उसुबिदा जायोना 100+। जाय बायदियाव दानि दिनाव जोङो 20, 30 बेफोरबायदियावनो 2, 3थ' थाखायोनो साबजेक्ट वाइसै ना। खिन्थु स्टुडेन्ट बारायब्लाथ' बेयाव उसुबिदा जागोन। ओमफ्राय बे सरकारि नंगौना नङा? नंगौ। ओमफ्राय बिनि जिथु बिल्डिंनि थासारियाथ' उसुबिदा? बेयोथ' अखा हाबाथाय फरायहोनो हाया, बे सेरजोबथारो। बेबायदि अखा गोलैना बोरैबा जाजोबबाय। कार्बि आंलंआव बेबायदिनो गोबां समस्याजों मोगा मोगि जानाय दङ। ओरैनो नों मा खावलायनो सानगोन जिथु नोंथांमोननि गामिनि बा बे कार्बि आंलं नोंथांमोना बायदि सरकारि सुबिदा
फोरखौ माबायदि मोनो? दा माने जोंनि बे ओरैबायदि बोसोर जालांनाया दा बेयाव जोंनि स्कुलनि बाउन्डारि गैया, लामानि जेबो सुबिदा गैया। दिनै एम इ स्कुल हाइ स्कुल दङ, बेयावबो बेबादि माबा गैया, बाउन्डारि वाल गैया। आं बेखौनो बे निउस चेनेलनि माबायाव गोबां जोंनि बे माबाखौ बर' जाथिनि जिथु निउस दङ बिथांमोनखौ खावलायनो लुगैयो जे मोनफ्रोमबो चेनेलाव मिथिनांगौ आरो बयबो हैनांगौ आरो आंनिया बेसो। बे कार्बि आंलंनि बा नोंनि गामिनि दुखु आरो दुखुआ बेनो जिहेतु जोंनि बर'आ मा जों मोगा मोगि जानो गोनां जादों थिग जयै आरो जोंनि सारा पृथिबिनि बर' रायजो राजाफ्रा नैबे कार्बि आंलं आरो लोगोसे जोंहा दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनसे खोथाखौ आं खावलायबावनो नागिरदों आरो बेबो बयनिबो खुगायाव सरसा जायो। कार्बि आंलं आरो सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्लाखौ जोङो थिग मतन जोङो खौसेयै राजनिति भाबै हायो ना माहारियारि आफादफ्रा माबा मोनसे आयदा खालामनानै डिमान्ड खालामनानै सरकारखौ प्रेसार खालामनानै बे मोननै बिथिं मोननै थाबाय बेयाव मोनसे जे बेनि बर'फोरखौ बोरै बाहेराव जितु दा बिटिआर जाबाय, BKWSC जाबाय, बेफोरबायदि जितु जोंनि बर'नि जौगानायनि जिहेतु मोनथाय मोनहोनो हानायाव खामानि मावनांगौ होननानै जोंनि थाबैनो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय मावना होयो बेखौ जों खावलायगोन नङा होमबा? आरो बिनि गेजेराव गोबां जोंहा सोरबाफोर माबा मोनसे बुंबावनो गोसो दं, बयबो बे खोथाखौ